जाग्रा फिसा नालाय अखाबाबो बावगारा बारग'आनो लोगोफोर दा नै आरो मोनसेल' दंबावनोसै लोगोफोर नै गारिया जोंना एनै नांना दं नै मोनसेखौल' दोखांबाय आरो नै जों दा बास स्टपआव नेना दंगासिनो नै साथाम लोगोफोरजों दा दहायनिफ्राय फैनानै माने अन्थाइ बोख्लायफैनाया दा टाइमा बेसे जाखो जोङो हरनि 12:50 जाबाय नै नुबाय दा 12:50 जाबाय दा नोरै गोदाबाय नै मावनानै जाग्रा फिसा नालाय अखाबाबो बावगारा बारग'आनो लोगोफोर ओरैबायदि लड होनांगासिनो नै बेयाव 2000 अन्थाइ लड आरोना माने 80 किल'मिटार गोजान थांगोन जोङो दा बिराद अखा हागासिनो नोंसोरनियाव हादोंना हायाखै जोंनियाव नायनो बोथोरा माबायदि बेबायदि बोथोराव मावनानै जानांगासिनो जाबायानो बे लडा जाबाय नै जोंना जाबाय बुंबाय दा नै आरो मोनसेल' दंबावनोसै लोगोफोर नै गारिया जोंना एनै नांना दं नै मोनसेखौल' दोखांबाय आरो ना दा नै बिराद अखा नै दैफ्रा नायलाय नै नुदों दा नोंथांमोना नै दैया नै नोगोद अखा जोंनियाव नै पुरा अखाजों नुखाय नै खर'फोरा माने सिफोरखौ मोजां गाननो मोनाखै आरो ना सिजोबना दं नै दा नै थिखोखौ माने ओरै फारसेनिफ्राय गारि गंसे थिखरबाय आरो ना नै बेफोरखौ थिखोजोब्बाय 1250 लांबाय आरो दा मोनसेयाव दा मोनसे दंबावो जोंनाव दा नैयाव 750 थिखोनांगौ आरो बे गारियाव 750 थिखोगोन बेयाव दा नैफोराव बे मैया बानायनायमोन आरो फुङाव दसे थिखोदोंमोन ओमफ्राय गारि फैगोन होनना बुंनायखाय थिखोहोथ'वासै जोंखौ बिगुमाया ओमफ्राय दा नै बे गारि गंसे आरो ना गारि गंसे थांबाय आरो जोंना नै दा इथिं आरो सासे दङ नै गोजौआव गाखोना दंखायो नै बे थिखोसिगोन आरो जों माने मथा मथि 80 किल'मिटार थांनांगौ होनना बुंदों आरो ना बिगुमाया बारनोबो हागौ नामा 90सो जाहैनो हागौ बायदि मोनदों आरो आं माने खुनु गेरेन्टि गैया माने बेसे गोजानसिम जागोन खिन्थु गाबोनसो मोनफैगोन आरो दा थांबाय थानाय मानाय बोख्लायनायखौ नोंथांमोननो देखायगोन आं गोरिबनि फिसा नालाय मावना जाखानांखागोन अखाबाबो खारग'आ नै ओरैबायदि माने सिजा सिजाबाबो मावदों आरो ना दा नैबे गारि गंसेया नै बेनो आरो दा गारिया नै नोंथांमोना नायनो हागोन नै नुबाय दा गारिया नै बिराद गोलावखा नुखायनो ओरैजाय नै बेनिफ्राय लावसिनखौल' दोना हरबाय आरो ना बेनिफ्राय लावसिनखौल' दोना हरबाय बे दा जोंना टटेल बेसेबांयो 4, 8, 10 साखाल' 12 साखा मोनसेल' दोना हरबाय आरो ना बेनिफ्राय लावसिन आरो दहाय थांनाया 1250ल' दोबाय आरो ना ओमफ्राय दा नैबेखौ दा 750 होनांगौ टटेल 2000 अन्थाइ लांगोन आरो एखमबाबो माने दाथ' बे गारि गिदिराथ' खारनायनि माने माबा गैया नालाय दा मोनाबिलिनि 6:30 बा 7थासोनिफ्रायसो खारगोन आरो होमबा दा जोङो लड होबाय थानि दा मा लोगोफोर आंनि लड होनायफोरखौ जेनेबा दहायथ' ससे भिडिअ नोंसोरो नुखाबाय आरो दा बोख्लायनाय दङ बोख्लायनाय आरो गाबोन फुंसिम बोख्लायनायखौ नुगोन थांनायखौबो ससे देखायलांबाय थागोन होमबा दसे दोनथ'नोसै बाथ्रा गोजौ गारि खानो लामाया गोदानसो बानायगासिनो नै क्लियार जाजोबबावाखै दाबो थांगासिनो नै दा गोजौहाय इनि गारिया मोनसे गोदानसो बानायगासिनो ब्रिज बानायदेरदों होननाय इयाव जेबोआनो जायाखै दाबो लामाया आदायानो फैयाखै ओमफ्राय नै गोजौ गारि राजस्थाननि गंसे गारिया गोजौआवसो मानसि गाखोना दं नै गारखादों नै नुदों दा नोंसोरो नै दा मानसि दं गायदों गोजौ मानसि दं गारखागासिनो गोजौआव मानसिया ओरै ब्रिज बानायदों लेथ्राथारलै मोजां नुहुरा नै दे होमबा थांलायनोसै दा जों थांबाय थानि नै साथाम गासैबो गारि फैजोबो दा थांबाय थानि आरो ना नै जों दा बास स्टपआव नेना दंगासिनो नै साथाम लोगोफोरजों दा दहायनिफ्राय फैनानै माने अन्थाइ बोख्लायफैनाया दा टाइमा बेसे जाखो जोङो हरनि 12:50 जाबाय नै नुबाय दा 12:50 जाबाय दा नोरै सासे दं
ओमफ्राय दा ओरै जों सानैया जिरायना दं आरो नै बे बासखौ ओमफ्राय दा फुंनि 3टायाव मोनगोन होनदों बासखौ ओमफ्राय नैबेथ' नांसिगोन उन्दुनोबो मोनाखै जा खस्थ' ओंखामाबो गैया ओंखामाबो जाखायाखै फुङाव जा मैया माबासोल' जाबोनाय 12टा ना 12:30 जाबोनाय साननि बेनिफ्रायसो जादों दाबो ओंखाम बोथिसेबो गैया उन्दुनोबो सान्थि गैया बोख्लायनायखौ लानो नंदोंमोन खिन्थु हाखु दाखु बोख्लायनायाव लास्लाबनो हायासै आरो ना माबा देखायगोन नंदोंमोन बोख्लायनायखौ गोदाननि बासखौबो नुदों आं जिरायनो दे होमबा ना गाबोन फुङाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय दा नै खामानिफ्राय फैनानै नै बेदर लानोसै नै बेदर गोदा होबाय नै ओरै दंजोबो जों बेदर लानो नेनानै दं आरो ना बेदर लानो नेनानै दं बेदर एसे लांना जानोसै ओरै गोदागासिनो ओरै गोदागासिनो बेदर एसे जायोसै मेगन मोदैनि थाखाय नङाबालाय गाबोन जाखायोमोन जानायालाय बोरमा बेदर औ दिनैबो जागोन गाबोनबो जागोन ओमफ्राय गोदागासिनो आरो फैलाबबाय नै बेदर एसे जाहैनोसै मेगन मोदैया खारथोंसै जि मोजां फैलाबखायो न'खाय बोरलाबलांबाय नै नै दाउआ नै ओरै लकेल दं गोदाबाय नै गोदागासिनो जासाबलाबायनोसै बासनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर नै उन्दुनो मोनैया मेगनखौ नायलाय हरसे मेगन मोदैनिया मेगनफोर गोथौ ओंखाम बोथिसे गैया मैया साननै 12टायाव ओंखाम जानायानो दा ओंखारबाय बासआ गंसे गाखोबावनांगौमोन आरो ना खिन्थु दा थाबायबाय जों माने बासआनो लाखियासै गंसे बेदर लांफाना जानोसै ओमफ्राय दा माने ओंखारबाय नै लामाया नै थाबायबायसो माने जों दिनैनि ब्लगा बेनो आं माने बोख्लायनायखौ देखायनो नंदोंमोन माने हाखु दाखु बोख्लायना माने हरनि 12टायावसो जोबदों आरो ना देखायनो मोनासै बोख्लायनायखौ नोंथांमोननो बेनोसै आरो नायदो बाय बाय होमबा आंना बे मेगन मुथेथेखौ लानानै